Hello guys, जोंहा दा दिनै सिनेमाखौ लाक्से खालामना हो। सिनेमा नङा जों दिनै दादिजों खोथिया नायनो फैदों आरो नुफेरैखाय नायनो फैदों। नै नायलांबाय थादो एबेसिम थांगोनथाय नायलांबाय था। Hello guys, जों दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। आदिया दिनै सिगाङाव थाग्रोबाय। जोङो खोथिया नायनो फैदों। नै जा खोथियाखौ होगोरबाय आरो नै Yes. माइआबो सफा दा माइ लावबाथाय बेयाव गायलायसिगोन सोलालिलै नोंसानि जानि दुब्लियाव फैनो मोजां मोनग्रा मा नोङो हाथरखि माइ गायनो रोंना रोङा नोंलाय माइ गायनो रोंना रोङा गायनोलाय रोंना रोङा फुनो रोंना रोङा फुनो रोंगौ गायनो रोङा मानो गायनो रोङा फुनो रोङा मा मोनथिलायालाय न'नि फोथार जोंहा दाखालिसो हासार होदो नै बारा जौथ'वाखै जानाय न' खाथिना जौबायानो एसे दैज्लां महर जाबायानो गायनाय फुनाय सम बोथोर सफैलायसिगोन थाम थुम आलि खोबाय दं फोथारबारि बेरायनो फैदो दसे ओरैनो खोथिया नायनो फैदो ओरैनो आलां फालांनो न'नि खोथिया ओइ नै जोंनि फारामा हाजो सेर सेर नैबे जोंनि गामिनि फोथार जोंहा आलिखौनो खोथ'वाखैनो नै गाबोनसो खोगोन खोमा सोरबा सोरबा खोबायानो हाथरखि मा खबर मोजां मोजां हाथरखि हाय सिनेमाखौ मोजां नुदोंबा लाइक खालामना हो सरि बुंफ्लांदों लाइकआव थुना हो जों फोथार नायनो फैदों जोंहाबो दिनैसो हालेवदों दा जों थांसिगोन आरो नै मार बुरजा नायनानै फैबाय ओइनो हाजो खाथि जोंना फारामानो एसे नुहां दे नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना हो आरो जोङो दा न'आव थांसै खोथियाखौ नायखांबाय आरो नै नोंथांमोना नायलांबाय थादो एबार माइ गायनाय फैसिगोन नालाय माइ गायनायावबो आं खोन्थागोन आरो नोंसोर नेनानै थाबाय था गोजोन्थों आरो मोनसे बावलांदों नोंथांमोना आंनि चेनेलखौ मोजां नुदोंबा साबस्क्राइब खालामना हो आरो बेल आइकनखौ थुना हो बाय बाय आंनि चेनेल